गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव हाबानि भिडिअ लाबोलायबाय। नोंथांमोना जायहा नायनो गोसो दङ हाबानि भिडिअ नोंथांमोना नायलांनो हागोन। जों दा नैबे जायगायाव सफैबायनो। दा आङो नोंथांमोननो देखायलांनो सानगासिनो दङ बा सानबाय आरोखि ना। नोंथांमोना नायलांदो नैबेवहायनो नैबे सिंजों हाबलांगोन जोङो। ओमफ्राय नोंथांमोननो आं सिङावबो माबायदि डेक'रेसन आरो हिन्जाव गोदाना माबायदि नोंथांमोननो आं देखायलांगोन आरोखि दे। नोंथांमोना नायलांदो आं बेजों हाबलांसै। होमबा नायलांबानो जाबाय। गोदान हौवा गोदाना बेनो रायजोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। हिन्जाव गोदान हौवा गोदाना बिसोरनो नायलांबाय था आरो नोंथांमोना जायहा सिनायगौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। नैबे जाहैबाय बियादैया सिंगेल दै सोरबा नांगौबा कमेन्टजों खोन्था। बिराद लाजियो जोंहा।
Còn lái lên